हाय सनाफोर, आं दिनै नोंसोरनो दोंसे सल'बाथा खोन्थानि दे। आं दिनै नोंसोरनो सेसा आरो खासेव, सेसा आरो खासेवनि दोंसे गोदोनि सल'बाथा खोन्थानो दे। सानसेखालि सेसा आरो खासेवा जोबोद बाथ्रा दान्थेलायबाय। ओरैबायदि बाथ्रा दान्थेबाय, खासेवा बुंबाय, "आं बयनिख्रुइ गोख्रै खारनो हायो।" उनाव सेसाया बुंबाय, "ओहो, आंसो बयनिख्रुइ गोख्रैसिन खारनो हायो।" उनाव बिसोर सानैनि नांलायनाया बा बादि नांलायनाया, बाथ्रा दान्थेलायनाया गोख्रैनिफ्राय गोख्रों जालांनो हमबाय। उनाव सेसाया बुंबाय, "जों बिदि नांलायबाय थाबा जानाय नङा दे, जों बादिखौनो नांनोसै। बै नुहुरनाय खुन्थिया थसेयाव जायनो गोख्रैसिन खारनानै बेयाव सिगांसिन सहैगोन, बेनो गनायजागोन दे, बयनिख्रुइ गोख्रैसिन खारनो हाग्रा होननानै गनायजागोन।" खासेवा बुंबाय, "आচ্ছা, जागोन दे, बिदिब्ला बादि नांनाय जाथोंसै।" बिदि सानैजों थांखि लाबाय। खासेवा सानबाय, से, नै, थाम, सुरु। खारनाया खारबाय। खासेवा ग्रोब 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 खारलांबाय। फारसेथिं सेसायाथ' जोबोद गोख्रै खारनो हाखायो। सेसाया बारगासिनो, बारगासिनो, बारै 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 ओरैबायदि गोख्रै खारनो हमबाय। फारसेथिं खासेवा ग्रोब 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 थांनो हमबाय। सेसाया खारै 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 गेजेर नांहैबाय, लामा गेजेर। लामा गेजेर नांदोबा बियो नाहरबाय खासेवखौ। खासेवाथ' ग्रोब ग्रोबसो फैदों। बिनि ब्रेनाव बा मेलेमाव मोनसे गोसोखांनाय फैबाय बा साननाय फैबाय, खासेवाथ' दा मोनफैखाया, आं बेयावनो दसे जिरायनानै दसे उन्दुलांनोसै। सेसाया दसे उन्दुबाय। ओरैबायदि उन्दुफ्लांबाय बियो, माने गावदि बादि नांदोंमोन बेखौ बावगारलांबाय। बियो ओरैबायदि दो उन्दुलांफ्लांबाय, ओरैहाय दो उन्दुलांबाय। फारसेथिं खासेवा ग्रोब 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 फैयै फैयै बै सेसा उन्दुनाय जागा ससेयाव मोनफैबाय। मोनफैनानै खासेवा नुबाय, सेसायाथ' उन्दुगासिनो दं। आं बे सेसा उन्दुनाय समावनो ग्रोब सिरि सिरि बारलांनानै बै खुन्थियासिम थांनोसै। उनाव खासेवा सेसा उन्दुनाय जिंथिं ग्रोब सिरिहै बारलांनानै बै बिसोर थांखि हरनाय खुन्थियायाव देदला गसंहैबाय। दसे थानानै सेसाया सिरि मोनबाय उन्दुनायनिफ्राय। ओमफ्राय सेसाया नायबाय, नायबाथ' खासेवाथ' गैला बे लामाथिं। उनाव बे खुन्थिया फारसे नाहरबाय। ए, नाहरबा मालाय खासेवा आरामसे जानजि हमनानै नाहरगासिनो दं। ओमफ्राय सेसाया लाजिनानै ब्लद। बेखायनो सनाफोर, नोंसोरो सेसा बायदि दुथां जानाङा। गोसोआव लाखिदे सनाफोर, सेसा बायदि दुथां जानाङा। सेसाया दुथां आखुनि थाखायनो मा गावगाय जेननो गोनां जाबाय। फारसेथिं खासेवा लासै थाबायग्राब्लाबो गावगायनि ब्रेनखौ बा मेलेमखौ बाहायनानै बियो देरहानो हाबाय। बेखायनो लासै सोलों बा लासै माव, खरदर बेबायदि गोख्रैयै मावनाङा, थाब थाब डिसिसन लानाङा, थाब थाब थांखि लानाङा। खासेव बायदि ग्रोब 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 मावलांबानो जिउआव देरहानो हायो बा जाफुंसार खालामनो हायो। नोंथांमोननो बे गियानखौनो होनाय जादों बे सल'नि गेजेरजों। सेसा बायदि दुथां दाजा, हायोबा खासेव बायदिनो लासैहै मावलां। दिनै बेखिनियावनो सना नोंथांमोननो। बेखिनि सल'खौनो आं बुंबाय। उनाव आरो मोजां मोजां सल' मोनबावगोन दे सनाफोर, नायलांबाय था।